नों मा जानो सानदों? साइन्टिस्ट। गुड जिराय। आरो सोर मा जानो सानदों आखाइ थिखांलाय। दहाय सोर मा जानो होनदोंमोनलाय? आं दहाय मा होनदोंमोनलाय नोंसिनो? सल'बाथा खोन्थागोन। बोरै डक्टर जानो हायो, बोरै इन्जिनियार जानो हायो, नङा होमबा? सल'बाथा खोन्थागोन होनदोंमोन ना? गिबियाव खौरां बुथुमगिरिजों लोगोसे खौरां बिजों नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनलाइ बायदियै बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखौ जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय 2 जुलाइनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'सिम फोरोंथाइ बादाखौ जों होबोबाय थादों। गिबियाव जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय थाखो 9 आरो 10 फरायसाफोरनि थाखाय जोङो सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमिखौ फोरोंथाइ बादा हिसाबै मिरु हिसाबै जोङो लानानै फोरोंथाइखौ होबोदों। लोगोसे जोंनि बर' बिजोंखौ मुलुगाव फेहेरनाय आरो फोगोमनाय थांखिजों गं 12 गुदि फरायसालियावहाय जोङो बे फोरोंथाइ मावबादाखौ होबोदों। लोगोसे बे फोरोंथाइ मावबादा होबोनायजों जों बेखौनो गुदि फरायसालियाव होबोनाय थांखि आरो नोजोरा बेनो जोंनि उन्दै फरायसालि बिथांमोनखौहाय जोङो सासे फुंखा सुबुं बा जाफुंसार सुबुं खालामनो थाखाय जोङो फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो सासे फरायसाया मोजां जाबोनांगोन आरो मोजां सोलोंथाइ मोनोब्लासो जों गोजौ फरायसालिखौ जों लाहैनो हागोन। बे थांखि आरो नोजोरजोंनो जोङो दिनै सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय गं 12 गुदि फरायसालियावहाय जों होबोदों। जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जों बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि दानाय आरो बर' माहारिखौ मास्टार रेस दानाय। बे थांखि आरो नोजोरजों जों होबोदों। दिनै जों फैयै जोबथि हाबाफारियावहाय जोङो गं 12 गुदि फरायसालिनि रायजो राजाफोरजों लोगोसे एसएमसि कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे साफ्रोम सोद्रोमा बिथांमोनजों लोगोसे उन्दै फरायसुला बिथांमोननि गारजेन बिथांमोनजों बा दिथागिरि बिथांमोनजों सावरायलायनानै खोब गोजोननाय मोनदों।